खुलुमबाय बरायहरबाय नोंथांमोनखौ प्रान्जल नार्जारिनि इउटिउब चेनेलाव। नोंथांमोननो दा फोरमायनो नागिरदों मोनसे गिदिर खौरां। आसामनि खाथियाव आरोबाव सासे कर'ना भाइरासनि पेसेन्ट मोननाय जादों। मिज'रामाव 50 बोसोरनि सासे सुबुंनाव पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों। दा बे पेसेन्टखौ जोंनि बे आसामनि सिङाव थानाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लाबोनाय जाबाय। नोंथांमोननो आं फोरमायगासिनो दं प्रान्जल नार्जारिनि इउटिउब चेनेलाव मोनसे गिदिर खौरां। मिज'रामाव 50 बोसोरनि सासे सुबुंनाव बे बेमारखौ मोननाय जादों। मैयासो जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथां नरेन्द्र मदि सारआ बैसागोसिम बन्द होदोंमोन। बे बन्द होनायावबो कर'ना भाइरास बेमारा सासे सुबुंनाव आरोबाव पजिटिभ मोननाय जादों। आरोबाव खेबसे फोरमायना होबावनि 50 बोसोरनि सासे सुबुंनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ रिजाल्ट मोननाय जादों मिज'रामाव। दा बे पेसेन्टखौ GMCH एबा गुवाहाटी मेडिकेल हस्पिटालाव लाबोनाय जाबाय। थारैनो कर'ना भाइरासनि पेसेन्टआ जोंनि बे आसामाव हाबफैमारबाय। नोंथांमोना सांग्राङै थाबानो जाबाय। नोंथांमोना जुदि गोदानब्ला प्रान्जल नार्जारिनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।